हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव एस्ट्रम कार्ड गोमानायखौ रिकभारि खालामनाया बोरै खालामो एबा डाउनलड खालामनाय बावनायखौ बे मोनथामसिनाव थुनांगौ आरो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना अलरेडि रेजिस्टार मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा आपडेट प्रफाइल बेनिफ्राय डाउनलड मोनसे ओंखारो दा जों बेखायनो जों बेयाव थुनानै डाउनलडआव थुना होदो गाहायाव नोंथांमोना बेयावनो आपडेटबो खालामनो हायो आरो डाउनलड खालामनो हायो अके थ' बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होनांगोन सिगांनि मबाइल नाम्बार जि समाव होदोंमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव होदो दा बे मबाइल नाम्बारखौ होनानै बेनिफ्राय जोंहा एन्टार केपचा खालामनांगौ बे केपचाखौ जेरै दं नोंथांमोना होदो थ' बेनिफ्राय साबमिट मोनसे मोनगोन आरो बे साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंनाव अटिपि फैगोन दा जों बे सेन्ड अटिपिआव थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो फैबाय अटिपिआ स' नोंथांमोना अटिपिखौ बेयाव एन्टार खालामदो दा एन्टार खालामनाय लोगो लोगो साबमिट थुना होबावदो आरो साबमिट थुनाय लोगो लोगो जोंहा आधार नाम्बारखौ जों होनांसिगौ बेखायनो जों साबमिटआव दानिया थुनानैसो फैदो दानिया थुनाय लेखा आधार नाम्बार बिबाय स' नोंथांमोना बेयाव खालामदो आधार नाम्बारखौ होदो बेनिफ्राय अटिपिआव थुनानै आरोबाव फिन खनसेबाव केपचाखौ होदो दा बेबायदिब्ला जोङो बेयाव आधार नाम्बारखौ होनोसै बेनिफ्राय नोंथांमोना आं जेरै होदों बेबायदि होबानो जाबाय नोंथांमोना 1 मिनिटआवनो रिकभारि खालामना लानो हायो जिंगासिनायाव गैया गोमादोंब्लाबो दा जोङो केपचाखौ होनानै जोङो आरोबाव फिन खनसेबाव साबमिट खालामनांगोन दा जेब्ला जों साबमिट खालामगोन अब्ला नोंथांमोनाव जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक दं बेयाव अटिपि थांगोन दा जोंनियाव फैसिगोन बेनिफ्राय इमेइलावबो थांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बाराव फैगोन थ' नोंथांमोना अटिपिखौ होदो गासै 6टा थायो डिजिटआ बेखौ होनानै लादो बेखौ होनाय लोगो लोगो दानिया मा खालामनांगौ भेरिफिकेसन खालामनांगौ नालाय आधार कार्डजों बेखायनो दानिया मोनसे अपसन मोनदों भेलिडेट खालामनांगौ अके थ' बे नोंथांमोना भेलिडेट खालामनाय लोगो लोगोनो भेरिफिकेसन जागोन आरो अके जायोबा नोंथांमोना बेबायदि नोंनि एड्रेसा गासैबो श' जागोन गासैबो एड्रेसा नोंनिया श' जागोन बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो हायो फट'बो ओंखारगोन नाथाय खायसेना फट' ओंखारा जेबो नङा ओंखाराबाबो थ' बेनिफ्राय टेनसन लानांगौ गैया मानोना नोंनि गासैबो डिटेल्सआ थायो दा नोंथांमोना आपडेटल' बे केवाइसि इनफरमेसनाव थुना होदो दा जों आपडेट खालामबाय दा आपडेट खालामनाय लोगो लोगो मा ओंखारगोन नायदो आपडेट प्रफाइल बेनिफ्राय डाउनलड कार्ड ओंखारबाय दा नोंथांमोना बे डाउनलड UAN कार्डआव थुना होदो अब्लानो डाउनलड मोनसे अपसन ओंखारबाय नै बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामनो हाफिनसिगोन एबा नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लानो हासिगोन दा जोबोर इजि प्रसेस लोगोफोर बे प्रसेसआव नोंथांमोना फैयोब्ला 1 मिनिटआवनो कार्डखौहाय डाउनलड खालामना लाफिननो हायो दा आं जेरै खालामदों नोंथांमोना बेयावनो खालामदो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय आपडेटबो खालामनो हायो स' नोंथांमोना आपडेट खालामबा आपडेट खालामना लानो हागोन जायफ्रा मिस्टेक जादोंमोन आपडेट खालामनानै लानो हागोन थ' दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे सोरनाबा जुदि गोमादोंब्ला थ' नोंथांमोना मा खालामनो हायो डाउनलड खालामनानै लाफिननो हासिगोन एस्ट्रम कार्डखौ